हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोरनो आं दायो मोनसे खामानि मावनो लालायबाय ओरैबायदि अखाजोंनो अखा जायगायानो माने जेब हाब्रु गोजासै नालाय जेबो मोजां खामानि मावजाला दा बेखायनो आङो मोनसे ओरैनो थास्लायस्लाय खामानि मावनोसैलाय होननानै बे खामानि मावनायखौनो देखायनो नोंथांमोननि गेजेराव लादों आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै आङो मा खामानि मावखो दिनैहाय गस्ला सुस्रांजोब्बाय दिनै सुनाय नङा बियो बै माखासे दिनै सुनाय ओमफ्राय बियो मैयानो सुदोंमोन ओमफ्राय अखा हाबाय थानाय नालाय राननो मोनासै एसे रानफुंला दं नालाय बेखौ दा फोरानबाय दा माने हिन्जावाबो गगा मोनबाय थादों नालाय गगा मोनबाय थानायखाय आं बेखौ दै गुसु लोंहोआसै ओंखायनो आङो बानस'नानै लानानै बेखौ सुबाय आरो आंहाबो खारजोबाखै एसे दंबावो दा आङो फिसाजोनि एसे इउनिफर्म दंबावो बे इउनिफर्मखौ आङो सुनो नागिरदों आरो फिसाजोनि इउनिफर्म दंबावो दा बेखौ आं सुनो नागिरदों दैयाबो जि जारलालै माने आयरन गोजा नालाय बे आयरन गोजाखायनो फिल्टार नङाबानो जाया ओंखायनो आङो फिल्टार खालामग्रोदों दैया जाबाय खोमा दा बेवहाय आङो सुहैनोसै नै बेफोरनो लोगोफोरनि फिसाजोनि इउनिफर्मा बिराद मैला जानानै दङ दिनै सानडे नालाय दा बे सानडेखाय आङो फिसाजोनिखौ सुना होनोसै आरो आंबो जेरावबो थांखाला माने खोमसि जाबोलायबाय अखाया दोमैगासिनो दं सान्दुं गैया ओंखायनो बेफोरखौनो मावसाबनानै एसे बार दङ राननो हागौ नैबेहाय आङो सुनोसै आरो जिखौ दसे सोमनानै दोनबाय लोगोफोर दा एसे रुइग'दोंसै मैलाफोर अरग'दोंसै दा बेखायनो आङो दसे सम सोमनानै दोनबाय दा एसे मैला अरग'सान्दि आङो आंनि मैगं सबायबिमा गायनाया थाइदोंना थायाखै आं बेखौ नायनोसै थाइखोना माखो दासान्दि नायनाय जाथाराखै नालाय अखा हाबाय थानाय दाफोर थाइबाय खोमा थाइसे थाइनैसो एसे देरसाबबाय खोमा मा अबस्थायाव जानानै दं बेखौ आं नायनाय जायाखै दा बेखौनो नायनोसै नै बेवहाय माथो दावदै फुला ओरैबायदि फुरहाबनानै दङ नै बेयाव आरोबाव मोनसे बिलाइ जाग्रा एम्फौ सोमजिलायबाय अंसिमा ना मा होनो बे बिराद गिदिर जायो बेवहाय बे बिलाइखौ जासोगारो बे थेन्था गोजासै नै जाबाय बे बिराद फुरहाबलायदों नै दावदै फुला माने साइस नुयो आरो गुफुरनो मोजां बेबायदि बिबार ब्रेव ब्रेव बारोबा बिबारा मोजां बारदों नै बेलाय नै थेन्था गोजासै बेफोरो सब माने एम्फौ जाबायदां बिलाइखौनो जाजोबो एम्फौआ माने बबेबा बारिनिफ्राय लाबोनानै गायफैनायमोन बे औवासुं सेराव माने मालायनिफ्राय लाबोनानैथ' जेनेबा मोनासै नालाय फुलि बेबायदि जानला मोनला मोना बबेबा बारिफ्रावसो रज'लाबायो लामा सेरनि औवासुं बारिफ्रावसो दा बेवहायनो माने मोननानै गायफैदोंमोन आरो दावदै फुलखौ दा बेवहाय नै बिराद बिबार बारफैबाय नै सबायबिमाया थाइबायानो माथो बिराद बुरजा थायहांबाय नै बरिया थाइसे गोलाव दंथारो एरै गोलाव गायदोंमोन थारमाने दासो थाइफा थाइनै थायहांदों फिथाइफ्रा बारा सेरा जायासै बिफाङा बेयावबो थिख्लाला दं थाइसे दासो थायहांला जोबदों बिराद एम्फौ जायो
थाइहांदों नै फिथाइ एसे हाग्रा जाला जोब्बाय लोगो फोरोंनानै उसुङा बिराद हाग्रा जाबाय बेनो लेवार मानखोहैलाबायो अयथासार लेवार जाबाय फिसा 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 फुवान होबाय बेयावनो थानाया मानला लांजोबो आरो बैथिं आं बेखौ मुलि होनानै खेबसेल' बुथारदों ओमफ्राय दा नै बिराद मोजां रज'फिनजोब्बाय आरो दा बेखौ बुलुनानै हाग्राखौ फुनसै आं एबार मुलि होला बेवहाय बायदिसिना मैगं बानलु सानलु गायनानै दोनसै बैथिं फान्थाव दङ नै फान्थावाबो मोनजासाबबाय ओमफ्राय मेसेंनि सबाय बिमा नै खख्लिङा मेसेंनि सबाय बिमाया नै आंहा गनथुना होनो मोनाखै रायजागासिनो दङ गनथुना होनो मोनैनि दाहाय थुथारनोसै आङो दुगैनायनि सिगां औवाजों एसे बुद्रुनानै गेलेनि सेना मैया साहैनो मोनासै बाथोन मोनजाबाय थायोमोन खिन्थु आं सोलाबासै लेट जाबोनायखाय साहैनो मोनासै आरो साहैबा नास्राय ना मावा बिसो नांलाबायो आं खिन्थु मोनाद्रायबाय मैया आङो दाबसे जायगायाव थांनानै बेलासिद्रायबो होनायखाय मोना गुना आङो जेबो गैया साहैला होननानै थाबाय आरो नङाबालाय बाथोन मोनजायो नै दाना बिमा फिसा बहाबा थांनानै दासो सफैदों लोगोफोर खेरखोमा लांजोबदोंमोन सालाफ्रा अबाव थाङामोन आरो माबा गाइखेर थफ्लाबो लाना फैबावबायसो नै गाइखेर थफ्ला लाना फैबावबाय थांनानै